बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। ख्रिस्टनि बिसाफोर दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोबां मोनथिथारनांगौ बेबायदि बाथ्रा लानानै फैदों। जोङो आसामाव दङ। आसामनि सिङाव फिसा फिसा जिल्लाफोर दङ आरो जोङो गाव गावनि जिल्लानि सिङाव मा धोरोमनि मानसिफोरा गोबां दं बेखौनो हयथ' गोबां ख्रिस्टियानफोरा मोनथिया। जोंनि डिस्ट्रिक्टआव ख्रिस्टियान पपुलेसना बेसेबां, पार्सेन्टेजआ बेसेबां बेखौ जों साफ्रोमबो मोनथिना थानाया मोजां। जिहेतु अनजाग्रा प्रियफोर, जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि थाखाय, रायजोनि थाखाय जोङो आर'ज खालामो। दा बेयावखाय बे बाथ्राखौ मोनथिनाया गोनांथिथार जे बबे डिस्ट्रिक्टनि थाखाय, बबे जिल्लानि थाखाय जोङो गोबारै आर'ज खालामनांगौ, जों जेन मोनथिनो हायो। दा बेयावखाय दिनै आङो नोंथांमोननो आसामनि रिलिजन्स पपुलेसननि बाथ्राखौ लानानै फैदों। मेनलि आङो बुंनो नागिरदों बबे डिस्ट्रिक्टआव हिन्दुआ बेसे दं, मुस्लिमा बेसे दं, ख्रिस्टियाना बेसे दं बेखौल' बुंनो नागिरदों। नाथाय जोंनि रायजोआव, जोंनि जिल्लाफ्राव सिख धोरोमनि, सिख फोथायनायनि दङ, बुद्धिस्ट फोथायनायनि दङ, जैन फोथायनायनि दङ आरो आदार्सफोरबो दङ। नाथाय बैफोरखौ आङो बुङालाबानो, जिहेतु बिथांमोनाबो गोबां खम खाथार, बिनिखाय बिथांमोनखौ बुङालाबानो आङो हिन्दु, मुस्लिम आरो ख्रिस्टियान बे मोनथामखौ नोंथांमोननो बुंनो नागिरदों। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो आसामनि बबे डिस्ट्रिक्ट, बबे जिल्लायाव ख्रिस्टियानफोरा बांसिन बेखौबो आङो नोंथांमोननो मोनथिहोगोन। मोनफ्रोमबो जिल्लानि पपुलेसनखौ दिन्थिनायनि सिगां एबा बुंनायनि सिगां खावलायग्रोनो हास्थायदों। सोरबा आंनि चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला शेयार खालामनो नोंथाङा शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो मोनफा मोनफा जिल्लानि पपुलेसनफोरखौ, ख्रिस्टियान पपुलेसनखौ दिन्थिलांनो हास्थायदों। सेथियावनो लाबोनो नागिरदों नगाव जिल्ला। टटेल पपुलेसन दं जाहैबाय 2,23,768 सुबुंसा। हिन्दुआव दङ, हिन्दु पपुलेसनाव दङ 43.39%। मुस्लिम पपुलेसनाव दङ 55.36%। ख्रिस्टियान पपुलेसन दङ 0.95%। अनजाग्रा प्रियफोर, नगावआव बेसेबां ख्रिस्टियानफोर दङ बे जाहैबाय 0.95 ख्रिस्टियान सुबुंफोरा नगावआव दं। दानाब्ला जों थांदोनि नैथियाव, बेनो जाबाय धुब्रि जिल्ला। धुब्रि जिल्लायाव टटेल पपुलेसन दङ जाहैबाय 19,49,258 जन सुबुंफोरा बेयाव दङ। हिन्दु पपुलेसन दङ 19.92%। मुस्लिमाव दङ 79.67%। ख्रिस्टियान पपुलेसनाव दङ 0.21%। प्रियफोर, जों मोनथिबाय धुब्रि जिल्लायाव ख्रिस्टियाननि पपुलेसना बेसेबां, 0.21। थामथि जिल्ला सनितपुर। बेयाव टटेल पपुलेसन दङ जाहैबाय 19,24,110 सुबुंफोर दङ। हिन्दु पपुलेसनाव दङ 73.95%। मुस्लिम पपुलेसनाव दङ 18.22%। ख्रिस्टियान पपुलेसनाव दङ 7.18%। सनितपुराव ख्रिस्टियानफोरा बेसेबां दङ, 7.18%। ब्रैथि काछार जिल्ला। टटेल पपुलेसन दङ जाहैबाय 17,36,617 सुबुंफोर। हिन्दु पपुलेसन दङ 59.83%। मुस्लिम पपुलेसन दङ 37.71%। ख्रिस्टियान पपुलेसन दङ 2.17%। काछाराव ख्रिस्टियानफोरा बेसेबां दङ बे जाहैबाय 2.17%। बाथि बरपेटा जिल्ला। टटेल पपुलेसन दङ बेयाव 16,93,622 सुबुंफोर। हिन्दु पपुलेसन दङ 29.11%। मुस्लिम पपुलेसन दङ 70.74%। ख्रिस्टियान पपुलेसन दङ 0.6%। बरपेटा जिल्लायाव ख्रिस्टियानफोरा बेसेबां दङ, 0.6%। दथि कामरुप जिल्ला। टटेल पपुलेसन दङ 15,17,542। हिन्दु पपुलेसन दङ 57.82%। मुस्लिम पपुलेसनाव दङ 39.66%। ख्रिस्टियान पपुलेसन दङ 2.19%। कामरुप जिल्लायाव ख्रिस्टियानफोरा बेसेबां दङ,
2.19%. स्निथि तिनसुकिया जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 13,27,929. हिन्दू पपुलेसन दङ 88.96%, मुस्लिम पपुलेसन दङ 3.64%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 5.79%. तिनसुकिया जिल्लायाव ख्रिस्टियान पपुलेसना बेसेबां? बे जाहैबाय 5.79%. दाइनथि डिब्रुगढ़ जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 13,26,335 सुबुंसा दङ. हिन्दू पपुलेसन 90.35%, मुस्लिम पपुलेसन 4.86%, ख्रिस्टियान पपुलेसन 3.99%. डिब्रुगढ़ जिल्लायाव 3.99% ख्रिस्टियान दङ. गुथि कामरुप मेट्रोपलिटान डिस्ट्रिक्ट टोटेल पपुलेसन 12,53,938. हिन्दू पपुलेसन दङ 84.89%, मुस्लिम पपुलेसन दङ 12.05%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 1.50%. कामरुप मेट्रोपलिटान जि डिस्ट्रिक्ट दङ बेयाव ख्रिस्टियानफोरा बेसेबां दङ? 1.50%. जिथि करिमगंज डिस्ट्रिक्ट एबा जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 12,28,686. हिन्दू पपुलेसन दङ 42.48%, मुस्लिम पपुलेसन दङ 56.36%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 0.98%. करिमगंजआव ख्रिस्टियान पपुलेसना 0.98% लसो. जिसे शिवसागर जिल्ला बेयाव टोटेल पपुलेसन दङ 11,51,050. हिन्दू पपुलेसन दङ 87.51%, मुस्लिम पपुलेसन दङ 8.30%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 2.88%. शिवसागर जिल्लायाव ख्रिस्टियानफोरा 2.88% लसो दङ. जिनै जरहाट जिल्ला टोटेल पपुलेसना दङ 1,92,256 सुबुं. हिन्दू पपुलेसन दङ बेयाव 92.31%, मुस्लिम पपुलेसन दङ बेयाव 5.01%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 1.93%. जरहाटआव ख्रिस्टियानफोरा 1.93% लसो दङ. 13 गोलाघाट जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 1,66,888 सुबुं. हिन्दू पपुलेसन दङ 85.99%, मुस्लिम पपुलेसन दङ 8.46%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 4.74%. गोलाघाटआव ख्रिस्टियानफोरा बेसेबां दङ? 4.74%. जिब्रै लखिमपुर जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 1,42,137 सुबुं. हिन्दू पपुलेसन दङ 76.49%, मुस्लिम पपुलेसन दङ 18.57%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 4.43%. ख्रिस्टियान बेसेबां दङ? बे जाहैबाय 4.43%. 15 गोवालपारा जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 1,08,183 सुबुं. हिन्दू पपुलेसन दङ 34.51%, मुस्लिम पपुलेसन दङ 57.52%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 7.72%. गोलपारा जिल्लायाव दङ. 16 मरिगाव डिस्ट्रिक्ट टोटेल पपुलेसन दङ 9,57,423. हिन्दू पपुलेसन दङ 47.20%, मुस्लिम पपुलेसन दङ 52.56%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 0.09%. मरिगावआव बेसेबां दङ? 0.09%. 17 कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट टोटेल पपुलेसन दङ 9,56,313 सुबुं. हिन्दू पपुलेसन दङ 80.10%, मुस्लिम पपुलेसन दङ 2.12%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 16.50%. कार्बि आंलंआव बेसेबां दङ? 16.50% ख्रिस्टियानफोर. 18 बाक्सा जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 9,50,075 जन. हिन्दू पपुलेसन 82.40%, मुस्लिम पपुलेसन 14.29%, ख्रिस्टियान पपुलेसन 2.85%. बाक्सा जिल्लायाव ख्रिस्टियानफोरा 2.85% लसो दङ. 19 दरं जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 9,28,500. हिन्दू पपुलेसन 35.25%, मुस्लिम पपुलेसन 64.34%, ख्रिस्टियान पपुलेसन 0.18%. दरं डिस्ट्रिक्टआव दङ
केवल 0.18%। नैजि कक्राझार जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 8,87,142। हिन्दू पपुलेसन दङ 59.64%, मुस्लिम पपुलेसन दङ 28.44%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 11.40%, कक्राझाराव दङ 11.40%। नैजिसे उदालगुरि जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 8,31,668, हिन्दू पपुलेसन दङ 73.64%, मुस्लिम पपुलेसन दङ 12.66%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 13.25%, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ 13.25% लसो। नैजिनै नलबारि जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 7,71,639, हिन्दू पपुलेसन दङ 63.71%, मुस्लिम पपुलेसन दङ 35.96%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 0.06%, ख्रिस्टियान नलबारियाव दङ। 23 बङाइगाव जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 7,38,804, हिन्दू पपुलेसन दङ 48.61%, मुस्लिम पपुलेसन दङ 50.22%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 0.80%, बङाइगाव केवल 0.80% ख्रिस्टियानल'सो दङ। 24 धेमाजि जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 6,86,133, हिन्दू पपुलेसन दङ 95.47%, मुस्लिम पपुलेसन दङ 1.96%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 1.27%। धेमाजियाव केवल 1.27% लसो दङ। 25 हाइलाकान्दी जिल्ला 6,59,296, हिन्दू पपुलेसन 38.10%, मुस्लिम पपुलेसन 60.31%, ख्रिस्टियान पपुलेसन 1.29% हाइलाकान्दियाव दङ। 26 चिरां डिस्ट्रिक्ट टोटेल पपुलेसन 4,82,162, हिन्दू पपुलेसन दङ 66.50%, मुस्लिम पपुलेसन दङ 22.66%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 10.32% चिराङाव दङ। 27 डिमा हासाव जिल्ला टोटेल पपुलेसन दङ 2,14,102, हिन्दू पपुलेसन दङ 67.07%, मुस्लिम पपुलेसन दङ 2.04%, ख्रिस्टियान पपुलेसन दङ 29.57%। ख्रिस्ट'नि बिसाफोर बे पपुलेसनखौ मोननानै एबा बे पार्सेन्टखौ मोननानै नोंथांमोना दुखु मोनदों ना मोनाखै? आंथ' गोबां दुखु मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, खोथाया जाहैबाय जोंहा मावनांगौ खामानि गोबां दंबावो। जों गोबां समाव सानो, जों जेब्ला गिर्जायाव थायो, जों जेब्ला बबेबा कनफारेन्सआव थाङो, जों जेब्ला बबेबा सभायाव थाङो, जों सानो जों ख्रिस्टियानफोरा गोबां जाबाय, जों बर' ख्रिस्टियानफोरा गोबां जाबाय, जों आदिबासिफोरा गोबां ख्रिस्टियान जाबाय, जों असमियाफोरा गोबां ख्रिस्टियान जाबाय होननानै हयथ' गोबाङा सानो। नाथाय दिनै सेन्सासआ जोंनो दिन्थिदों गोबां खम। आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव 10, बहाबा 15, बहाबा 16, बहाबा 0.32 बेबायदि पार्सेन्टल'सो दङ, गोबां खम। दा बेवहाय जोंहा मावनांगौ गोबां खामानिफोर दंबावो, खालामनांगौ खामानिफोर दंबावो। अनजाग्रा प्रियफोर, जों गोसोआव लानांगोन, जों बबेबा सभायाव थाङोब्ला बा बेसेबां ख्रिस्टियानफोर जाबायना होननानै साननांगौनि बाथ्रा फैयाखै। जों गोबां इसेल'थारसो, बेयाव दुगा जानांगौनि बाथ्रा गैया। इसोरनि रायजोनि खामानि मावनाया जोंहा गोबांनिफ्राय गोबां खालामबावनांगौ। दा बेवहाय आंनिफ्राय खावलायनो हास्थायदों, नोंथाङा पार्सनेल प्रेयाराव माब्लाबाबो दाबाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि थाखाय आर'ज खालामनो थाखाय, मोनफ्रोमबो जिल्लाया जेन जिसु ख्रिस्ट'खौ मोनो नाजावनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, आसामनि जिल्लाफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन ख्रिस्टियान गोनां डिस्ट्रिक्टआ जाहैबाय डिमा हासाव। डिमा हासायाव 29.57 ख्रिस्टियानफोर दङ। जोङो हयथ' उदालगुरिनि ख्रिस्टियानफोरा बुंनो हागौ उदालगुरियानो बांसिन दं नामा, क'क्राझारनिया बुंनो हागौ क'क्राझारनियानो बांसिन दङमोन नामा, बाक्सानिया बुंनो हागौ जोंनियानो ख्रिस्टियानफोरा बांसिन नामा, हयथ' बेबायदि गोसोआव गोबांफोरा सानो। नङा अनजाग्रा प्रियफोर, केवल डिमा हासायावल'सो 29.57 ख्रिस्टियानफोरा दङ। बेवहाय बांसिन आसामनि गेजेराव डिमा हासायाव बांसिन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जुदि गावनि डिस्ट्रिक्टनिखौ गोसोआव थायाखैब्ला नोंथाङा आरोबाव भिडिअखौ नायफिनदो। नोंथांनि डिस्ट्रिक्टआव बेसेबां ख्रिस्टियान दङ आरो नोंथाङा बेसेबां आर'ज खालामबावनांगौ नोंथाङा बेखौ मोन्थिखाबाय। दा बेवहाय आर'ज खालामबाय थादो जेन जोंनि आसामाव साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो आरो 7% जायो। आरो बे बाथ्राखौ बुंनो नागिरबाय, हयथ' गोबाङा साननो हागौ मा पार्सेन्ट बुंनाय जादों होननानै। बे जाहैबाय पार्सेन्टआ जाहैबाय 100नि गेजेराव सासे, बेखौ दिन्थिनाय जादों।
सासेखौ दैथायनाय जायो 100 जननि गेजेराव सासे ख्रिस्टियान 100 जननि गेजेराव साबा ख्रिस्टियान 100 जननि गेजेराव सानै ख्रिस्टियान बेबायदिखौ बेखौ पार्सेन्टखौ दिन्थियो देवब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय आसा खालामो नोंथांमोना माबा मोनसेब्लाबो बाथ्राखौ सोलोंदों